Hey, लोगोफोर जों बल जोनो नागिरदों दिनै मोनसे फिसा फोथारावनो स्कुलनि ग्राउन्डआव नोंथांमोना नायनो हागोन जारमोन जों ज' गासिबो नै से हेल' हाय बोल जों गेलेनोसै ओरैबायदि सार सुबास YouTube जों गेलेनोसै नै बरिया we are ready to play football we are ready hey babu say hello ओरै आखाइ खोब्रा बरिया सानथाम आदसा नै जोंना लावदुम बानाय नै दानसोरां नायग्राफ्रा हनै जोंना भिउवार्सफ्रा अडियन्स मैगंबो सायलायदों अडियन्सफ्रा हेल' आखाइनि खोब्रा जारलालै नुबाय आसोल प्लेयारा नायदो बिदिब्ला नोंथांमोना दा दसे उनाव माबायदि जायो अके ब्रेक जाबाय मेंबाय बरिया मेंबाय मेट्स दोनथामसै ब्रेकनि उनाव आरोबाव नाय नोंथांमोना जोंना एगेन्स्ट पार्टिया बिथांमोना मा नाम बाबु मानदो नायब्रा नै ओरैबायदि देखुरा गोजाखा बाबुमोन नै गासिबो नै एगेन्स्ट पार्टि जोंनि बिसोरो खावथं सालबारि ना खावथंमोनलै बिसिनिया बागानसालिनि साबेसे दं माथो गैजोबा नामा मेंबायलै गोलोमदै गजोब्बाय नै एखेबारे दसे बिन्दास रेस्ट लाबाय नै गासिबो आरो जोबफिनबावनोसै मेट्स बागानसालिनि बाबुमोनजों ने खात्रा गोजासो एखेबारे बिराद मेंबाय माजोब्बाय लोगोफोर द्र' समान 1-1 मेंजोब्बाय नै जिरायजोब्बाय गासिबो मेंनानै ओरैबो नै मेंजोब्बाय नै गासिबो मेंबाय नै against party babu mana
बिराद मेंबाय थ' बिदिब्ला लोगो नेक्स्ट भिडिअ'आव लोगो हमलायनोसैलाय